बे चर्चआवनो जागोन दिनै आदा आलफ्रेडनि हाबाया फैबाय जोङो क'क्राझार डन बस्क' पारिस बियो बे क'क्राझारनि मेन चर्च जाहैबाय पारिस टाउननि संसार जानायनि गिबि आगानखौ गोथार जुलिनि गेजेरजों आवगायजेननोसै बिथांमोननि बे जुलिनि गिबि खेब आगान होनायाव जों बयबो बेयाव नुजाफैनो हानाय बेंटल पेरिसनिफ्राय दतमा पेरिसनिफ्राय आरो बिसेसकरि कस्मानि बिमा बिफा भाई बाहागि आदा आलफ्रेड माने हिन्जाव गोदान हौवा गोदान गाखोगोन नैबे गारियाव बेनिफ्राय लांसिगोन जों दायो दङ डन बस्क' क'क्राझारनि मेन पारिस केथलिक चार्चनि मेन पारिस क'क्राझार टाउननि दा थांनोसै गामियाव मैया नों बेदरखौ खैथा जानायमोन फ्लेटआ खैथा मोनबाय मोनब्रै प्लेट जादों आंनिखौबो जाजों आरो आलायखिजों समान लाबावदों बियो नों सारखौ मा सोङामोन दहाय सारखौ मा सोङामोन सार आंखौ सिनायदों ना सिनायदों ओमफ्राय जाबाय दा नोंनि नाम खिथादोंमोन ना नोङो नोंनि नामा मा नाम नोंना मा नाम खिथाबो ओमफ्राय नोङो बै हाग्रामा सारनो मा होननानै खोन्थानाय नोंनि नामखौ एलेग्रा सार नोंना एल'गा सारबावसो नोङो गावनो बुंना लायो सिनायो बालाय आं नङा आंखौ सिनायगोन सिनाया सोंदों रे मारै बेलाय ओंखारबोजेनबाय नै हिन्जाव गोदान हौवा दोननोसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन दायो गाखोखाबाय हनै थांनोसै जानाय लोंनाय दायो